आं जाबाय एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा दाना आं हिप हप सोलोंनोसै ओइबारबो हले नैबे एमाव राजा हिप हपआवसो आगान होनोसै जागायनोसै बिदिब्ला दाउ खानजं आबे खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया जायफोर मानसिफोरा थार्ड डिभिजनाव पास जाग्रा बिसोर महर गोसा जायफोर मानसिफोरा फरिखायाव नाम्बार बुरजा बुरजा लानानै पास जाग्रा बिसोर महरानो गैया गाबोननिफ्राय गिटार क्लासाव थांनोसै आं गिटार दामै दामै सिख्लाफोरखौ फटायनोसै आं टें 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 होनलायथारनाय आरो बिदा फाग्ला जामारबायथ' आरो खुसिजोंनो दाउखा काला कलुटा मा नंदों नों दाखौलाय अरे भाई काला कलुटा हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना अरे तू गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला एम्फौ गोजा है ना मालाय गोसो होनानै मेथाइ खननो मानो डिस्टार्बलाय हा नों मेथाइ खनाखैना नों दावरावसो खालामदों मा दावराव खालामदों आंलाय हिप हपसो मेथाइ खनदों दा हा हिप हप मेथाइखौ आं दावरावसो खोनायो नों दावरावसो खालामदों जियानो जा नाथाय नों दावरावसो खालामदों मेथाइ खनाखै नों आच्छा नों बुंलाय मेथाइखौ माबायदि खनो होमबा खोनासं मेथाइखौ ओरैबायदिसो खनो गलाबी बारि नों समायना बारनै बिबार मा बारनै बिबार जाखो बारसेल'सो बिबार होननानै बुङो बेफोर जाबाय क्रिएटिभिटि ब्रादा माब्रै फरिखायाव थार्ड डिभिजनाव पास जाखोलै आङो दाउथिनांदों नोंखौ साला नोङो नाम्बार होग्रा मानसिया बै मास्टरा टेन्थआव फ्लांनानैसो बोरैबा 30 नाम्बार लिरफ्लांदों खोमालै थार्ड डिभिजनावबो पास जानाय नङामोन ना दाउखा राजा बिफाङाव थानानै गाबैदां न' सिङाव नङा बांद्राय का होनबाय थानाङा मिथिबाय बिदा आं दाउखा नालाय दंफाङाव थांनानैबाबो आं थांनानै थागोन नाथाय नों दाउबो नङा जुनारबो नङा मायाव गोग्लैयो नों मायाव मानसिथ' नंखायाना नोंहा दा जियानो जादोला नों टेनसन लानाङा मिथिबाय आं देनां फेमास सेलिब्रिटि जाबा नोंखौ आं फंबाय होननानै सिनाखि होथारालै नों सेलिब्रिटि जाबा आंबो नोंनि फंबाय होननानै लायाब्रा नों देनां सेलिब्रिटि जाबा आं नोंखौ ट्रलसो खालामबाय थागोनब्रा एमाव राजा फेसबुक पेज ट्रलिं होनलायलायनानै फेसबुक मोनसे एकाउन्ट खुलिनानै नोंखौ ट्रल खालामबाय थागोन आइला नों बिदिथारना काला कलुटा नोंनि गोसोआ मा एसे गोसोमलै मानसिनि बिगुराबो गोसोम गोसोआबो मा एसे गोसोम आंनि बिगुरा गोसोमबाबो गोसोआ ब्रा साफालै देलाय उदैखौ हाखावनानै नायनि नोंनि उदैया बेसेबां साफा नोंजों हाखावजायालै आं डाक्टरजोंसो हाखावजागोन आच्छा आं देनां सेलिब्रिटि जाबा नोंनि उदैखौनो फार्स्ट हाखावगोरगोन आं नोंनि गोसो सिङा साफा नंगौना नङा बेखौ नायनो थाखाय एमाव आबा आयै मा खालामना लालायखो खानायखौलाय माबोरै नुदों आंनि खानायखौ आयै नों मा मोनमारदों हो एमाव आबा बे खानायफोरखौ मानो जायला जायथा लागासिनो दं नों सानफा एफा खानाय लानाया सोलायगासिनो दं ना नोंना खानाया गाज्रि जाजोबा मा जानांगौ जाखो आयै आं हिप हप मेथाइ खनग्रा जासिगोन बेनिखायनो खानायखौ एसे स्टाइल गाजा लानांगौ जायो आयै आरो मा हिप हप जालायखो हां गैलायै मेथाइ खननायफोरखौ होनदोंलाय आयै हां गैलायै मेथाइ बेलाय खोनासं माखौ हिप हप होननानै बुङो माखौ रेप सं होननानै बुङो खोनासं या एमाव राजा इज बेक दाउ खानजं आबे खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो खिथु गैया सिख्ला मोजांफोरा आखल गैया सिख्ला गाज्रिफोरा महर गैसा एमाव राजा मुगै सुगै लेथा बाथा बेफोरबायदि मेथाइखौबाथ' आं खोनासंनोनो सुखुखाया आरो नों दिनै एसे गाबोन एसे मोनसे नाटक खिथिगासिनो दङना दिनैबा हले नोंनि खानायखौ गारनायाव गैया आं नोंनि खानायखौ दिनै थख्खा खालामनासो गारगोन आं बे बाराव नोंनि खानाया गैला बाय बिदाय लाखादोसो नों आयालाय ओरैनो सिगिदोंसो आंखौ जेबो खालामाब्रा आया खानाय हाबाबो हम झुकेगा नहीं खानाय हाबाबो नैबे एमाव राजाया झुकेगा नहीं आइला बे मुफुरालाय सोर जालायखोब्रा आफा आंसोब्रा नोंनि फिसाला एमाव राजा आच्छा खानायनि बैगानिक जानो नागिरदों नामा नोंलाय दिनै सानसे गाबोन सानसे खानायखौनो रिसार्च खालामगासिनो माथो नोंलाय मालाय एमाव राजा खानायनि एक्सपेरिमेन्ट खालामगासिनो दङ नामाब्रा मानसिनि खानायनिसो बैगानिक जानो नागिरखो ना माखो नोंलाय आफा बिदि नङाब्रा आं रेपारसो जानो नागिरदों मिथिबाय बेफोरबायदि मेथाइ खनग्रा जानो नागिरदों आं आच्छा दै गुदुं गोदौनायफोरबायदि नङा होमबा एमाव राजा इज बेक एमाव राजा इज इन योर एरिया लोमजादोंसो नामाब्रा एमाव राजा हा मानसियाथ' थिगैनो दङ ना नों हा आंग्रोनै अमा राजा न'आव माथो खेमसियानो गैया दङ नामा मानि थाखाय खेमसि नांगौ नोंनोलाय नुवाखै नोंसालाय मा खालामगासिनो दं खानायखौ हास'जोबना होनोसै आं बिनि खानायखौ आइ सना आं नोंसोरनाव सना रुफा दामि गारि बियाखैना आंनि खानायखौसो आं बायदिसिना खालामो दा बेफोरखौबो मानो मेगन सानांगौ जाखो आं जेबो मिथिया र' खेमसि नागिरहैनि आं आफा आंनि खानायखौ आइया हास'मारसिगोन नामाब्रा माइल' नों फेबो हास'ना होनो गोसो जादों र' खदालजोंबाबो सैख्लिबजोबगोन नोंनि खानायखौ मानसि मेगन गोसाब्रा आरो खोनाबायना आफा नों बांद्राय उतपात दुस्त खामानि मावबा आं आइनो खोन्थागोन
एमा बेथा आरोबाव ब्लेकमेल खालामलायबायना बा सानैजों मा जालायखुमादोंलै नोंसोर आंनोबो बाहागो होफाब्रा मा जालायदों ओइ दावखा बेथा नों उन्दैलै इफोरखौ फात्ता लानाङा अरे बापू उन्दै हुआ तो क्या हुआ दिमाग तो समझदार है ना हाय चुपता नोङो गेजेराव हाबखलाबायना आं गेजेराव हाबखनांगौबा नोंसोर जायगाखौनो मोननाय नङाब्रा आं साइडआवसो दं अ बिदिब्ला साइडआवनो थाबाय था नों ओइ एमा बेथा बिफाखौ बेफोरबायदि बुंनो हामाब्रा मा हामालै आफा नों बांद्राय दुस्त जाबाय मिथिबायना आं नोंनि फिसाला हिसाबै नोंखौ मोजां लामायाव लाबोनांगौआ बे आंनि बिबानब्रा बेनिखायनो आं जेखौ बिदों जेखौ खालामनो नागिरदों बेखौ सिरि सिरि खालामनो होदो दै बे बाराव नङाब्ला दैया जुदि खरसिम मोनहैनांगौब्ला दिगदार जागोन आफा आच्छा जागोन दे मा नांगौ नोंनो बुं बिनिफ्राय नोम्फाखौ ब्लेकमेल खालामलाथ' आं जुदि सोरनोबा खोथा होबाय जेब्ला उनाव नैथि खेबनि थाखाय आं आंनि खोथाखौनो खोनासंफिनला नों सिन्था खालामनाङा आफा आं समायखिरा होयो नों खालि आंनो बाइकखौल' होदो जागोन दे होगोन नाथाय आंनि खामानियावल' इन्टारफेयार जानो मोननाय नङा आरो नों आच्छा बारु थाइबानि लारु जागोन दे नाथाय आइखौ माबा मोनसे खालामदोब्रा बे आंनि खानायखौ हास'नानै होयोब्ला आंहा जारला जागोन ना नोंनो बाइक होबावनानै आरो नोंनि खानायखौबो आं लोगो जाफानांगौ गैया हयथ' बाइक हयथ' खानाय मोननैनि बिथोराव बबेबा मोनसेखौ सायख' दाफा आंनो मोननैखौबो नांगौ बाइकखौबो नांगौ आरो खानायखौबो आं मोनसेल' होनो हागोन हयथ' खानाय हयथ' बाइक आच्छा जागोन दे आं बाइकखौनो लानोसै खानायलाय मा उनावबाबो आं जेंगा लानो हागोन बुआ मा रायलायखुमादोंलाय एसे खोनाफैलायदों माथो मा रायखुमानाय बायदि खोनादों नामा नों जोंखौ रायखुमानाय बायदियानोथ' जादोंथ' बांद्राय गोसा होनाखैना नोंसोर दावखा बेथा नों उन्दै मानसि बेफोराव हाबनाङा आच्छा माला होगोन आंनो बाइकखौ साननैसो कलेजाव थांग्रोलाय बिनि उनाव होगोन आं आच्छा जागोन दे आफा जागोन बुहुमाव नों बायदि बिफा बयबो मोनथों नों बायदि बिफा अनसुला बयबो मोनथों नोंनो जाबाय बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन बिफा जाबाय बांद्राय बाख्नायनाङा बांद्राय बाख्नायबा लाजिनो ओंखारो आं मानि थाखाय बाख्नायलायदोंब्रा आंखौबो बाख्नायलाय आइ सोलाखौथ' साहा लोंनोबा लों सिरि बांद्राय फालतु खालामनाङा बेयाव आच्छा आफा दिल जाबाय दा माथो खालामबावनांगौ जाखोब्रा जाबाय बिदिब्ला आं एसे बायराव थांना फैनो नामा आफा मायाव थांबानो जाबाय नाथाय सान हाबिनि सिगांनो न'आव मोनफैनांगौ अके आफा अके आच्छा बिसोरनोथ' मा रायलायखुमालायदोंलै आफाया मा दाय मावदोंब्रा बिदाय राजानि खोथायाव गोजाव फालायदों जे दिनै दाल में कुछ काला है दया दाल में कुछ काला है दया कुछ तो करना पड़ेगा ओइ शमस्रि बहा लांनो नागिरदोंब्रा आंखौलाय आं बुंखाबायना सन्थला नोंनि थाखाय मोनसे सारप्राइज दं होननानै है मा सारप्राइजब्रा आं सारप्राइजफोरखौ बारा बुजियालै खोन्थाखाबासो मिन्थियो सारप्राइजखौ खोन्थाजायाना दा नों गावनो नुहैगोन दे ओइ अखाबो हाबाय माथोब्रा मोजाङानो जाबायलै एसे अखा हानाया गामियाव मानसिफोरा हाल खदाल जावनो मोजां जासिगोन दे औहाय अखा हायाबा नङाबा आबादारिफोरा माखौ आबाद मावगोन दे अखाबो हानांगौ अखा बोथोरावलाय आच्छा सोमस्रि होमबा खोन्थाला आरो नों आंखौ मायाव लांनो नागिरदों सन्थला नों सिरि थाल'ना आं नोंखौ लांगोन ना नों जेबो साननाङा ना आं मोजां जायगायावसो लांगोन दे अब्लालाय मोजां बुस्थुआवनो लांगोन होननानै मिजिं थिबाय आं औ सन्थला फैदो हाबफैदो गसाय सोरानिबा दखानावसो लाना फैयो माथोलै नोंलाय बे दखाना सोरानिबा दखान नङा बे दखाना जोंहानिनो गसाय नंगौना नङाब्रा मा नोंबो दिनै जुमाय लोंदों नामालै सन्थला नों जुमाय लोङोबानो बयबो लोङो नामा बे दखाना दिनैनिफ्राय जोंहानि दखान नोंलाय बबेनिफ्राय फैसा मोनखोब्रा आं बुंखाबायना नोंनि थाखाय सारप्राइज दङ होननानै बेनो सारप्राइजआ बेफोरबायदि सारप्राइजबाथाय आं बादावनानै मालाबा थैगोनलै ओमफ्राय नों एसेबां बुरजा फैसा बहा मोनखोब्रा नों बेफोरखौ टेनसन लानाङा आं न'निफ्राय एसे नार्जि बुदांनिफ्राय लनाव एसे फैसा लादों बे फैसाजोंनो आं बे दखानखौ बायबाय दिनैनिफ्राय बे दखानानो जोंनि थांना थानायनि गाहाय लामा थिगानो नाथाय नों आंनो खोन्थानायब्ला मोजां जागौमोन आरोलै सन्थला नों गावबो बिराद टेनसनाव दंखायोमोन नालाय बेनिखायनो नोंनि गोसोखौ मोजां खालामनो थाखायनो आं सिरि बेफोरबायदि खामानिखौ मावनानै नोंनो सारप्राइज होदों सन्थला नों जोबोद खस्थ' मावबोबाय बेनिखायनो आंबो नोंनि थाखाय माबा मोनसे मावनो साननानै दिनै बे दखानखौ नोंनो सारप्राइज होबाय आं गाबनो ओंखारगोनलै शमस्रि नै आं गाबबायानो सन्थला मानो गाबनांगौ जाखो आं गाबनो ओंखारदोंलै आंखौ एसे गाबनो होलाय गाबो नामा एबारनिफ्राय बे दखानखौ मोजाङैनो जोंहा जाफुंसार होनोसै शमस्रि आं मा होननानै धन्यबाद जासिबावनांगौ जाखोलै नोंनो नों थारैनो लक्ष्मी मारलै लक्ष्मी जेबो लक्ष्मी नङा सन्थला नाथाय नोंनि बिसि महरै सुखु दुखुआव बाहागो लाफानाया आंनि मोनसे धोरोम नङा होमबा बेनिखायनो दुखुखौ दिनै आंनि धोरोम साननानै नोंनि थाखाय आं बेखिनिखौ मावबाय मिजिंथियो फैबाय थानाय समफोराव नों मोजाङैनो मोजां नैबे दखानखौ दैदेनलांगोन दे जागोन आं हानाय मानि मावगोन नाथाय हायोब्ला जौखौल' एसे खम खालाम दे जौआलाय जौयै थागोनब्रा जौआ आंखौ जेबो हानिकारक खालामाना
नोंखौ जौआ जेबो खालामाबाबो उनावथ' माबा मोनसे खालामनो हागौ ना जौआ रावनिबो लोगो नङा जौआ जोंनि बुंनो थाङोब्ला सुथुरसो जौखौ जों मालाबाबो लोगो होननानैनो लानो नाङा मानो होनोब्ला जौआ जोबोद खैफोदाव खोख्लैयो मानसिफोरखौ जाय मानसिफोरा मोजाङै लोंनानै थानायासो मोजां नाथाय जौ लोंखांबा निसा नांखांबा मा जालाङो मा थायो जेबो फाथ्थाखौनो मोना अब्ला जौआ जोंनि बोरै लोगो जानांगौ जाखो दे बेनिखायनो जौ लोंग्राफोरखौ बुंनो सानो आं जौआ जोंनि मालाबाबो लोगो नङा होननानै जागोन दे आं जौ लोंबाबो दावराव दावसि खालामाना दावराव दावसि खालामाबाबोथ' मालाबाफोर नों जौ लोंनानै थाबायनो सिखावफोर हाबफैबायनो नों फाथ्थाखौनो मोनाब्ला अब्ला जौआ नोंनि बोरै लोगो जाखो दे बेनिखायनो जौखौ लोंनोबा लों थेवबो जौखौ लोगो होननानै दाबुं जागोन दे जागोन मानिगोन आं नोंनि खोथाखौ जौआ आंनि लोगो नङा होनना अब्लाथ' मोजांनि बाथ्रा हायोब्लाथ' जौखौ गारोबा जोबोद मोजां आच्छा जोंलारियालाय मिथियोना मिथिया जोंलारिखौथ' मा बुंबावनोथाय माथो मानसियानो अख्रानिफ्राय अख्रासो जालांबाय र' खोन्थागोन आं न'आव थांनानै मोजां रायलायहैगोन आं जागोन दे होमबालाय दखाननि माखासे बेसादफोरखौ सिनायनानै लादो बबे दामा माबायदि जाहाथे उनाव नोंहा जेबो प्रब्लेम जाया जागोन दे आच्छा आंलाय माला माहाजोन जागोन दे सानबेसे बिउटि पार्लारावलाय मावनानै जागोन दे आं माला माहाजोन सिख्ला जागोन आं आयु दाउसा देलाया मालाय जि माहाजोनखा होनजालायनाय हौवा माहाजोन नायनानै गोसो थोनायखौथ' गारनायसै आं थिगसे माहाजोन जानानै दुखिया हौवा सेंग्रा गोसो थोनोसै नामा जेरै माहाजोन सेंग्राफ्रा दुखिया सिख्लाखौ हाबा लायो थिग बिदिनो आंबो माहाजोन सिख्ला जानानै दुखिया सेंग्राखौ हाबा खालामनोसै नामा माहाजोनजोंथ' हाबा जालायखायो र' माहाजोन दुखिया माहाजोनसो हाबा जालाया बेनिखायनो थिगसे माहाजोन जानानै दुखिया सेंग्राफोरखौ गोसो थोनोसै आं सोरखौबा आइला जामाइला माथो दाउसो देलायसोलै आयो बाला बाथामेस हिनजावफोरनि पार्लारावलाय नोंलाय मा मोनफैदों दे आंबो मिथिखायोब्रा हिनजावफोरनि पार्लार होननानै नाथाय आं साम' खिंखिरिखौसो लोगो हमनो फैदों आयो बाला मानो दे मानो माने खबर लानो फैदों आरो नोंनोलाय मानो खोन्थाबाय थानांगौ जाखो आंलाय आच्छा बार थाइबानि लारु बोरो साम' खिंखिरिया नोंनोलाय मानो खोन्थानांगौ जाखो दे आंलाय साम' खिंखिरिया बहा थांदों आइला मेरे बिल्ली मेरे कोहिमेव माथो नंदों दिनैलाय नोंलाय मानो साम' खिंखिरिखौ गोसोखांलायखो दे ओइ बांद्राय सोंलु सोंला खालामबाय थानाङालै दाउसो देलाय आरो नोंलाय मा मोनफैदों हा साम' खिंखिरिनि बिउटि पार्लाराव नोंहालाय मा जाखांदों ना सिखावसो खावनो नागिरदों ओइ गुन्दाव माराजा आंखौ सिखाव बायदि नुयो आरो माथोब्रा नोंना दखना खावनायनिबो रेकर्ड दंना थै माखौबा गोसोखांलायबाय दा दालाय नोंलाय दखना खावाखैमोन होमबा दखना खावनायनि जेलाव सानसे थाहैनांनाया बावबाय होमबालाय माथो बिबाबो मोना बेनिखायनो खावदोंमोन आरो खावखांनानैसो बुंलायबावो आरो आं बिनायमोनब्ला नोंनो दखनाखौ होगौमोन ना होननानै बिनाय समावबा दखनाखौ होआखैमोन आरो बयबो खावजाखांबासो होनो आरो आं फैसा बिनायमोनब्ला होगौमोन ना मानो खावलायनांगौ होननानै बिनाय समावबा गैया होननानै बुङो मासथिनि अब्लाबो आखला सोलायदोब्रा ना सोलायबाय नोंलाय माबायदि नुदों आंनि आखलखौ नोंनि आखलखौ बांद्राय हमनो हायाना बेनिखायनो नोंनावनो सोंबायब्रा दाउसो देलाय नोंनि आखलखौ नोंसो मिथिसिगौ नालाय नों मानसिया बोरैबा आयुमा साइसना दसेनो मा जायो मा थायो रावबो मिथिया बाथोनि साला अमा राजा मानो फैदों नों अमा राजा माबालै अफ्रि रानिखौ एसे देलायहोनांगौमोनलै बोरो अफ्रि रानियालाय माने गाबोन लानानै फैगोन आं दिनै बेनिखायनो सोंग्रोनो फैबाय आं नंथाराहाय बे बाखि माबोरै दं नों साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि नुखायाखै नोंहा साम' खिंखिरिया बेसेबां मोजाङै दङ आच्छा गासिबो थिग-थाक ना न'फोराव न'आव गासिबो थिग-थाक थोद आं साम' खिंखिरिनावसो सोंदोंब्रा नोंलाय मानो एन्सार होगासिनो बे पार्लाराव आंबो थायो आरो साम' खिंखिरिनि फिननायखौ आंबो होयो आच्छा साम' खिंखिरि फैलाय फंनैसो बाथ्रा रायलायनि आं नोंजों मा बाथ्राहाय आंबो खोनासङो थोद नों खोनासंबा जारला जागोन ना थारमाने रायखुमानो नागिरदों आंखौ थोद नोंखौलाय मानो रायखुमानांगौ जाखो आं रावखौबो रायखुमायालै आं रायखुमानांगौबा मानसिनि सिगाङावनो रायखुमाखायो आंना थाखुमानानै रायखुमाग्रा नेम गैथारा बाथामिस अमा राजा बुं मा बुंनो गोसो जादों फैब्रा बाहेराव दसे रायलायहैनि बे अमा राजाया नोंजों मानो रायलायनो फैदों दे र' रायलायनि आं मा रायलायहैयो नों थाथ' बाला सोरनिबा रायलायखुमानाय लाइन मारिखुमानाय गोसो थोखुमालायनाय बेफोरखौल' नुथारसै आं आंनि मेगनखौनो रागासो जोंबाय आं ओमफ्राय जाथियाबा आंखौ गोसो थोगोना थोलाथाय एसे खबर लाफिननोसै नामा आं जाथिखौ मानो लानांगौ जाखो बेसो आंखौ खबर खालामनांगौ दा बेसो आंखौ खबर लानांगौ ना आंखौ ब्रेकआप होमारबाय बर्थ'मै जाथिया आंनोबो नाङा बालनि खारस'नो थांनायाव आंखौ लाखियाखैना बियो बेनिखायनो माहाजोन हिनजाव जानानै
दुखिया सेंग्रा हाबा खालामनोसै आं याम बिराद गोथाव जानोसै आं ओइ दुलुर नोंना खानाया मा जाखो एमाव राजा जिंगालालाला आयु माब्रा आंनि खानाया जिराय एमाव राजा ओमफ्राय खानायखौ नों मानो बिदि लादों दाख्लैनि फाख्रा सिख्रायालाय आंनि खानाया सानफ्रामबो सानफा एफा सोलायबाय थायो माने एबारनिफ्राय आं खानायखौनो स्टाइल खालामबाय थानोसै सिख्लाफोराबा मालाय मेकआपजों गावसोरनि मोखांफोरखौ बेलेग बेलेग खालामबाय थायो थिग बिदिनो आंबो आंनि खानायखौ एखनबा जायफ्रा लागोन एखनबा थिया लागोन एखनबा बोरमानि दारि बायदि लागोन एखनबा घरायनि लान्जाय बायदि लागोन एखनबा दाउलानि खुंगुर बायदि लागोनब्रा मानोब्रा आं बुंखाबायना स्टाइल बियो स्टाइल आंलाय गिदोंसो दै सिंह थां मा थांनो दै चला लासिसिं मा खोथा बुङोब्रा आंनि खानायखौ गिजालायनाय होनबा आं बोरैबा मोनोना गियोथ' आरो मानोथो बेफोरबायदि जाय दुम लादों नोंलाय खानायखौलाय आं रेपार जानो नागिरदों रेपार माबेलाय है मेरे खना नामा रेप सं होननानै बुङोना यो एमाव राजा होनलायलायनाय यो एमाव राजा इज बेक एमाव राजा इज इन योर एरिया होननोसैब्रा एबारनिफ्राय आयु मालायसो नोंनो बायदिसिना खोथा खोन्थानानै आं गुबै बाथ्राखौसो नोंनो फोरमायनो बावबायना मा बाथ्रा माबालाय आंना मबाइला एसे गाज्रि जानानै दङलै माने भिडिअ कल खालामजालालै बे खोथाखौ आङो अखाफोरनो खोन्थानो उसुबिदा मोनदोंलै आं बेनिखायनो नोंनि नाम्बारनिफ्राय अखाफोरनो भिडिअ कल खालामसै नामा माने आं सिमखौ बख'नानै नोंनि मबाइलाव सोनोसै नामा होआ माथो आं नोंहा डाइरेक्ट अखाफोरनो खोन्थानो हाया आरो नोंहा मबाइला गाज्रि जाबाय होननानै लाजिब्रा मान सनमान दङना मबाइल गाज्रि जादों होननानै बोरै खोन्थानांगौ जाखोब्रा आं मबाइल गाज्रि जादों होननानै सिख्लाफोरनो खोन्थानो लाजियोना मानो लाजिनांगौ दे रब्रा माखौ इसेबां थाबनो रागा जोङोब्रा नों आंनि लोगोना लोगोआ लोगोजों हेफाजाब होलायनांगौना हरथ'दोब्रा नोंनि मबाइलखौ आंनो आं अखाफोरजों रायलायनोसै नोंहा अखाफोरजों रायलायो ना सांग्रेमाजों रायलायो ना हाथरगिजों रायलायो रायलायबानो जाबाय आंनि मबाइलखौ होआ माथो आं या माबायदि मानसिलै नोंलाय आं मानसि बायदियानो नोंहा मबाइल गंसेखौनो बायनानै लानो हाया नामा बिदि खोथा दाबुंब्रा नोङो सिख्ला सानै साथाम गोसो थोगोन ओमफ्राय आंनि मबाइलखौ लागोन नों होआ माथो आं सानै साथाम सिख्ला गोसो थोग्राखौ नोंखौ नायनोसो बायो आं सिं बा दिनैसो खोन्थाबाय होनबा नों आंखौ नायनो बानायखौ नों आंखौ नायनो बामारो आरो मानसि हिसाबैथ' नोंखौ नायनो बाया आं नाथाय नोङो सानै साथाम सिख्ला गोसो थोयोना नोंखौथ' गोसो थोआखैना आं गावखौ गोसो थोनाय बायदि मानो बुङो नोंलाय आं बेलेग सिख्लाफोरखौसो गोसो थोदों दा आं सांग्रेमा हाथरखि अखाफोरमोनखौसो गोसो थोदों दा गोसो थोनानै मालाय सिख्लाफोरखौ दुखु होआबानो जाबाय आरो आं रावखौबो दुखु होआब्रा सिख्लाफोरासो उनाव गावजों गाव मिथिलायबा आंखौ रायगोन ना होमबालाय सासेखौ नों गोसो थो आरो आं गोसो थोनो हाया सासेखौ आं सानै साथाम सिख्ला गोसो थोगोन मानो होनोब्ला आंनि गोसोआ जोबोद गुवार आरो आंनि गोसो गोरबोआ बिखा बिखायाव जोबोद खालि जायगा थायो बेनिखायनो आं गासैबो सिख्लाफोरखौ सोनानै लानो गोसो जायो आंनि बिखा बिखायाव साला बेनिखायनो आंनि मबाइलखौ नोंनो होआं ओइ दुम्फाव फाग्लायासो फैबाय माथो आं गियो बे फाग्लाखौ बेलाय मानो फाग्ला जानांगौ जाखोब्रा थफिरामसो बियो आं गियो बियो फाग्लासो दाखालि हारसिंनो रायलायदों बियो लामायाव फाग्ला नङालै न' सिङाव हाबफैलाय न' सिङाव बापावै दुलुर मा जालु जालालै बेफोरबायदि बैसोआव बांद्राय जालु जाला जानाङालै नङाबा नोंबो दुम्फाव बायदि जागोन नोंबो जाथोब्रा जाबासो मानसिनि जिउ बापावै माथो सिंह राजासोलै आंनि नामा सिंह राजा नङा आंनि नामा एमाव राजा दा रेपारसो माथो थिगलाय देनां सोरबाफोर सिंह राजाबो ओंखारलायगोनब्रा नोंसोरनि न'आवलाय आच्छा दुम्फावालाय दुम्फावा गामियाव अफ्रि नागिरहैदों आच्छा बिदिसो होमबा मानो फैदोंमोन माबालै LIC आव फैसा दोनगोन ना दोना बेखौ खबर लानो फैदोंमोन आं मानसिखौ नागिरना मोनाखै नामा नोंलाय मोनबाय साफा सानै आच्छा आंनि खोथाखौ बादो नोंसोरलाय मा मोनदों पार्सनेलब्रा नोंबो सब समाव खोन्थाजायाना मानि पार्सनेललाय नोंसोर सानैजों माबा मिबिसो नामा दुलुर आरो आं मालाबाबो जानो हायालै आंनि लोगोसोलाय आच्छा दे होमबालाय मा होनो मानसिफोरा थफिरामा बिराद थारलै आंनिखौ देरसिन नङामोनब्ला एसे बुजायगौमोन आं देरसिन नालाय बांद्राय बुजायजाया नों आंनो मबाइलखौ होथ'आबालाय आं जायफ्राखौ लोगो हमनानै माबा मोनसे खायदा खालामनोसै माखौबा सिख्ला सानै साथाम गोसो थोग्रा ओमफ्राय आंनिफ्राय हेफाजाब बिग्रा हेफाजाब होआ माथो आं बिदि मानसिनो अमा राजा मा खोथामोन बुं ओइ साम' खिंख्रि आं नोंखौनो लोगो हमनो फैदोंमोनलै मानो माने ओरैनोब्रा नोंखौ आं खबर लाजाया आरो आं नोंखौ बुंखाबायमोन ना आंजों दारायलायसै होनना नोंहा हांग्रि मोन्दिजों दङ हांग्रि मोन्दिजों थाबानो जाबाय आरो आंनि पार्लाराव फैनानै आंखौ डिस्टार्ब दा खालामफै नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला खोथाखौनो माथो मोजाङै रायलायजोबनो मोनासैब्रा दै साला साम' खिंख्रि मा अनबाबो अनजायाब्रा इसिबां रागा जोंहाबथारबायना बे फाग्लिया आंखौ आं साला गावखौ दासिमबो अनो बेखौ मानो बुजियालै बियो अमा राजा मा हारसिं रायलायगासिनो फाग्ला जादोंलै आं फाग्ला नोंलाय फाग्लायानो खा माथो दिनैलाय मालाथो गोदान जाब्रबखो
Hei साम' खिंख्रिखौ एसे लोगो हमनो फैदोंमोन आं साला साम' खिंख्रि आंजों रायलायालासिनो ब्लड थांगारगारबायना साम' खिंख्रिखौ गोसोखांफिनलायबाय नामा करेक्ट नों सैथो बाथ्राखौनो बुंबायलै दुमफाव साम' खिंख्रिखौ गोसोखांमारदों आं नोंलाय आरो सोरखौ गोसोखाङा गोसोखांनायलाय बयखौबो गोसोखाङोलै नाथाय साम' खिंख्रिखौ गोसोखांनाया एसे जुदाना नोंनि डायलगालाय ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनायमोन मानो अफ्रि नागिरहैदोंमोन आं माथो अफ्रिखौनो नागिरबाबो मोना हा गुन्दै गोजा लगायना होबानो जाबायना गुन्दै गोजा होबाबो आदारखौनो जानो नागिरा अमायानो बेनिखायनो अफ्रि नागिरहैदोंमोन आं गैया मोना रावनावबो आच्छा बारु थाइबानि लारु बिदिसो जादों होनबा खोथाया ओमफ्राय हांग्रिमोनदियालाय माथो खबर नों साम' खिंख्रिखौ गोसोखांलायलायनाय माथो बुंबावनो ब्रा दुमफाव माथो बुंबावनो सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम बायदि खालामथारनो सानदों आरो नों हांग्रिमोनदिखौ सिबां गोबाव हांग्रिमोनदिजों रायजो जाबाय ओमफ्राय दा नोङो मा सानो नों लामा ससेयाव बेनोथ' जादोंलै गोसो थोनायखौ मोनिखायनो दिमागानो फाग्लासो खोमा आंना नै जालायबाय गोदो सोमज्रिखौ आलाय सिलाय खालामनाया दा सोमज्रिनि थाखायसो जादों होननानै बुंलायदो माथो सोमज्रिखौ गोसोखांबानो बायदिसिना जायो आं सम मालाबा लाबोनानै दोनफैनोसै नामाबो सानलायलाङो अमा राजा गासैबो साननायखौनो जों मानसि माहारिया मावजोबनो हाया मिथिबायना गावनि गोसोनि बायदि मावनो लुगैबाल' जायाना बै मानसियाबो नोंनि लुगैनाय बायदि लुगैगोन ना लुगैया बेफोरखौ साननांगौ ना सोमस्रियाबा नोंखौ मोजां मोनो ना मोना बेफोरखौबो सानफिननांगौ ना नों गावनि बायदिल' न'खौ साजायबा जायाथ' जेरै न' गंसेखौ साजायनो थाखाय न'खरनि गासैबो मानसिफोरनि राय लानांगौ थिग बिदिनो जोंनि गोसोनि खोथाखौ जाफुंहोनो थाखायबो बै सासे मानसिनि गोसोनि खोथाखौ मिन्थिनाया गाहाम स्पेशेलि सोरनिबा गोसोनि मोजां मोननाय गाज्रि मोननायनि बेलायाव आरो सैथो खोथाखौनो बुंबायलै आंसो सोमस्रिखौ लाबोनानै दोनफैनो सानो नाथाय सोमस्रियाबा मा सानो बेबो मोनसे खोथा नों करेक्ट खोथाखौनो बुंबायलै आं जेब्लाबो सैथो बाथ्राखौनो बुङो मालाबाथ' सैथोनि बाराबो बुंलायलाङोदां जाबाय थांनोसै आं शाला दुमफावा मानसि बिन्दासथारलै खोथाफोरखौ थब्लं बुंखायो फाग्लिया गोसोखौनो मा खालामबावनो आं बे गोसोखौ मालाबा गाबनोसो ओंखारलायलाङो आंनि गोसोआनोथ' मानो दासिमबो हिनजाव मानसि गोसो थोनो लुगैबाय थायोब्रा बे इसोरानोथ' आंनि गोसोआव मा लगायनानै हरफाखो मानो आं मानसि मोजां नुबानो गोसो थोनो जायोब्रा शाला बिराद मोजां खोनाथारदों माथो अमा राजा शाला बबेनिफ्राय मोनफैलायखो नोंलाय बे खर'आव खानाय गैला लानथाथा उदै केन्द्रद्राया गेजेरबा सिख्लाजों लाइन मारिगासिनो दङमोन दैमा जिङाव बेखौनो हमनो थांदोंमोन जों आइला मालानो बुलु बुला अफिसनि बायदि सोलोंलायखोब्रा अमा राजा बुलु बुला अफिसजों दारु जखा दे आइजोफोरनि थाखायसो खामानि मावो आइजोफोरनि सेफटिनि थाखायसो आच्छा ओमफ्राय मा होनदों नोंनि गोसोआ उसुखुथु मोनो होनदों नामा सिख्ला मोजां नुबानो गोसो थोनो जायो होनदों नामा सोरखौ मोजां मोननानै दं नों दासान्दि अमा राजा शाला मा बेफोरबायदि डाइरेक्ट सोङोब्रा हापां अमा राजा नों जुदि एमएलए बा आंबो आइजो आफादनि प्रेसिडेन्ट मिथिबाय आंहाबो पावार दं नों बायदि मानसिखौ थिग खालामनो शाला मा गोदाव सोराव शाला आं जेबो दायखौनो मावाखै मा जाला मालाब्रा फैगोन इलेक्सनाव आंखौ जेनहोथारगोन नामालै नों माथो नंदों नोंलाय फैगौ इलेक्सनाव आं नोंखौ देरहानो होआथ' मा होनाय जादोंलै जुदि नों हिनजावफोरनि गोसोजों गेलेबाय थायोबा हांग्रिमोनदिखौ दुखु होयोब्ला फैगोन इलेक्सनाव नोंखौ थैनोबो देरहा होआ पलिटिशियान जादों मोजाङै जाबानो जाबाय रायजोनि मोजां खामानि मावबानो जाबाय मा सिं सिख्लाफोरखौ बुरखायखुमानाय सिख्लाफोरनो फैसा होखुमानानै सिख्लाफोरजों लाइन मारिखुमानायहाय नारजि बुदांखौबो फोरोंगोनसो नोंसोरबायदि मानसियानो हौवा मानसिखौ फोरोंलायना मिथिबायना जानांगौबा हारसिंनो दुस्त जाखायो रावखौबो फोरोंलायनाङा माथो थिगब्रा नारजि बुदाङाबो सोरखौबा सिरि मोजां मोनखुमानानैसो दं माथो थिग मोनाखै माथो नों बायदि नङा नारजि बुदाङा आइ मानसिखौ थङाला बायदि नुवाना बेफोरबायदि मानसियासो सिं थास'लै नों नारजि बुदांखौ इसेबां मानि फोथायनाङाब्रा अमा राजा आंखौ ब्रेन वाश खालामनानै लाब गैया नारजि बुदाङा दुस्त जाखुमायो ना आंखौ थगायखुमायो बे आंनि खोथा आं नारजि बुदांखौ आं नायगोन नों बेवहाय बुंनो जेबो दरकार गैया नों नोंनिखौल' सान नों जुदि सोरबा हिनजावजों लाइन मारि खुमायोब्ला बा सोरनिबा न'खरखौ दावराव दावसि खालामोब्ला नोंखौ गाराथ' आङो फैगौ इलेक्सनाव नोंखौ फेजेननानैसो गारथारगोन आं नायबायल' था शाला हाफां आंखौ दम सोनानै थांबाय माथो बिदिबाथ' इलेक्सनाव आं जेनथारगोनलै आइला मा खालामबावनांगौ जाखोब्रा हाफां आंनि दुश्मन जानांगौबा डेन्जार जाथारगोनलै हाफाङा दुश्मन जानायनि सिगां नारजि बुदांजों लोगो जाखुमानांगोन एसेबां गोरलै नङाथ' आंखौ फेजेननांगौबा बेनि सिगां नारजि बुदांखौ गावनिसिम खालामना लानि आंनि आगदाखाय खालामना लानि आं नारजि बुदांखौ दिनैनो आरो दानो लिंहरनि र' आं नारजि बुदांखौ हेलौ नारजि बुदां ओइ बादुला बादुलि सेन्टाराव फैनो हागोन नामाब्रा एसे गुदुं गुसु जालायनानै रायलायलायनि आच्छा फैबानो जाबाय दे दिनै हाया दे गाबोन फैबाबो जागोन हिनजावा आंनि दुश्मन जाबा मालाय मा जानो हौवाया आंनि लोगो जाबानो जाबाय ना नारजि बुदांखौ आंनि खालामनो थाखाय बारा गोबाव नाङाथ' मा आंनि गाज्रि खोनादोंलै माने आंनि फारसे खालामनो दिनै नोंखौ जोबोद मोजां नुदोंलै अखाफोर आंखौ जेब्लाबो मोजां नुखायो दा आं अखाफोर गावदां बायदि बेनिखायनोथ' बुंबाय थायो आं नों आंनि खोमसि हरनि अखाफोर गावदां होननानै होमबा दानसोरां हरनि अखाफोर गावदां नङा माने दानसोरां हराव अखाफोर मोनसे ओंखारखायोना नाथाय नों खोमसि हरनिसोब्रा अखाफोर आंनि माने आंनि जिउआव मोननै अखाफोर दङ नों आंनि खोमसि हरनि अखाफोर आरो मोनसेया जाहैबाय बयनिबो अखाफोर जाबाय दे बारा बाख्नायनांला ओमफ्राय सांग्रे मा हाथरखिल' दा नागिर दे नागिरा दे मा जायो जाबानो जाबाय दिनै
आं फैसा होगोन जागोन दे लागा फैसाखौनो दाबा बारा बुरजा लाबोआखै आं बांद्राय बुरजा बुस्थु जायाबानो जाबायलै नङाबा जारला जागोन आंहा हेलौ दाउसु देलाय नों न'आव दङ ना बहा दङ माबाहाय आंनो खेमसि नांगौमोन एमाव राजानि खानायखौ हास'नानै होनो दे थाब फै होमबा आं नोंसानि न'आवनो थांगासिनो बेसेबां गिदिर खेमसि दं बे खेमसिखौ लाबोफा हायोबा आं दिनै एमाव राजानि खानायखौ हानानै गारथारगोन बबेनि बियो खानाय जायला जायथा लानाय दिनै हले बिनि खानायखौ हास'जोबथारगोन आं आला मा जाबावनांगौ जाखोब्रा दालाय आं जेने तेने 280 थाखाल' फैसा लाबोदोंमोन आइनि गान्दुनिफ्राय साला अखाफोरखौ जाहोनायावनो जोबजोब्बायना ओमफ्राय गाबोन समफोरनो रिसार्जआबो जोबसिगोन आंना सोर सोना होबावनांगौ जाखोब्रा जेसेबांनो सिंग्रा देरहोलांदों एसेबांनो प्रब्लेमाबो जाहोलांदों माथोलाय हाय साला उन्दैयाव थानायानो बोरैबाबा मोजां मोनलै साला दा माबा गोसोल' थोनो ख्लाब ख्लाब जाग्रा जाबायलै बेमारसो जाबाय नामाब्रा डाक्टरनावसो थांनांसिगोन खोमालै आरो न'आवबो फैसा गोमानायखौ आइमोना खबर मोनबायानदां दा मा जाबावनांगौ जाखोब्रा न'आवनो थांनोसो गिबायलां रायजोफोर दे भिडिअखौ नायबाय दङब्ला आंनि खानायनि मुङा मोनसे लाइक होलां नङाबा आं जागोन एमाव राजा नोंसिनि खर'आव गाखोग्रा